Nih guys, जों हाय दं बासुगावनि फ्लाइओभार ब्रिज गोदान ओपनिं जाबाय गोबां मानसि फैयो गाइसमोन नायदो गारि गारि फुरा बाव नायनो फैयो आरो ना ओपनिं जाबाय फुरा मानसि दं आरो बोरैजाय बुंनाङा फुरा मानसि दंखायो खनथिंजाय डेन्जार जाबाय बरिया नुबायना गाइसमोन नायदो बेनो गाइसमोन बिदि नुयो आरोना बरिया नुबाय बरिया साइज नैबेथिं जाहैबाय नैबे फुराना लामाया बेलाय नैबे थांनाया गाखोग्रा होलायबावदोंसो नै बेलाय बेजों गाखोलांग्रा ओंखारलांग्रा दं आरो ओरैजाय बरिया गोजौ जाबाय नैबे रेल गेट ओइ रेल गेट नैबे रेल साइडथिं बरिया ओरैजायबो होदोंदां र' गाइसमोन नायनो वाव नैलाय बेजोंबो लामा दं ओंखारलांजायो आरो ना एकदम ओरैजाय थांजाबाय नैबे बिथिंबो ओंखारलाङो बरिया नुबाय नै दा जों ओरै थांसै आरो ना ससे सालायलांसै गारिखौ ओरै फैदों जों नै बङाइगावनिफ्राय ओरै फैनानै बाव स्टप लाखिबाय मानसिफोर फैनायखाय नायबाय जोंबो गाइसमोन कमेन्टआव लिरना हरदों माबायदि जादों बासुगावनि फ्लाइओभार ब्रिज डेन्जार मानसि फैयो नै मोना बिराद मानसि दा जोङो थांसै ओरैजाय सालायलांनानै नायसै माबायदि नुदों ब्रिजखौ बरिया नुबायना बेबायदि माने एरियायाव बेबायदि अभार ब्रिज समायनासिन नुवाखै आरो आं बे दा बासुगावनिखौ साबसिन नुदों आरो ओमफ्राय मानसिफ्राथ' गोगोम फैयोना गोगोम दहायथ' बिराद दंबावोमोन दा थांबावबाय जों एसे मोनाबोबाय आरो एसे सिगां फैबा जों दा साइज नुगौमोन बिथिंजाय आरो बिराद दं नै एसे खामानि दंबावो आरो बिराद मानसि फैयो बेलाय नायदो मानसिफ्रा नायनो बिराद मानसि फैयो दा जोङो नैबेजों थांगोन आरो बैजों थांनानै थंब्रै थांनो नायसै नायलांबाय थाबाय जाबाय नोंथांमोना थांबाय जोङो हाबबाय नै हाबबाय बे गोजौआव ग्लास होबावनांगौ होगोन ना होआ गोजौआव माबा ओरैनो अखा हाबा थानाय साया नै नायदो लाइटआ होबाय नै नाइस गाइस नाइस बरिया नैबे लामा ओंखारलांसै जोंबो ओंखारलांसै होबा स्टुडेन्टफोर दाबो गिदिंगासिनो लाइटआ जोंहांबाय ना लासैसो जोंलांगोन ना लाइटआ ओरै गोजौथारबाय साबसिन गोजौथारलै ना गोजौथारब्रा औ गोजौब्रा जादोंबाबो माने जोबाखै आरो जोबथारथ'जोबाखै दाबो माखासेखौ अपेनद्राय खालामाखै जों ओरैसो ओंखारनांसिगोन ना थांबाय आरो ओंखारबोफिननांगौ दावखोफिननांगौ आरो या जाबाब लाजाबाब बाबु जों गायजों ओंखारबाय बे गोजौनि नैबे गोजौ लामा आरोना सिंनि आरो सिङाव नै माबायदि जायो नायदो दखानखौ होआ होनदों बे सिङाव लास्टआव होगोनदां बोखारगोन होआ होनदों आरो माने गिदारिं जायो पार्किं बानायनो होनजाबाय नों सिङाव गारि होननानै दा दखान होजोबदों सिङाव बेखौ होआ होनदों बेना दखान चावमिन दखान आराम
जादों फुटपाथाव बरिया नैबेलाय बिजों थांदोंमोन आरो गाखोग्रा नै बिलाय बेजों गाखोजायो गोजौआव नै गोजौआव गाखोलांग्राफ्रा बिलाय बिराद मोजां दस्रायाव बेबायदि गाखोग्रा गैया गुवाहाटियावल' मोनसेल' दङ खालाघाटायावबो लामा नांगौ एसे औ जाबाय नैबे क'क्राझार थांबाय लामाया जों गाइसमान क'क्राझार थांबाय क'क्राझार दावखोलांसै जोंहा क'क्राझारनिसो नालाय जोंहा दोननाय जासिगोन बावनो गाइसमान मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय आरो सोरबा नायनो गोसोबा फैनानै नायफैनो हागोन आरो ना टाइम लानानै नायफैबानो जाबाय नोंथांमोना